गुड मॉर्निंग दोस्तों, अभी सुबह हो चुके हैं। फिलहाल हम उठ गया, अभी उठेगा, ब्रश करेगा और फिर से निकलेगा कॉन्फ्रेंस के लिए। जो 109 साल वाला है, 109 साल वाला 9 वाला हो रहा है फिलहाल। अभी उस दिन काम करने के लिए गया था जहाँ पर, उसी कॉन्फ्रेंस को हम आज आप लोगों के लिए एक्सप्लोर करके दिखाएगा कैसे होता है, कितना लोग होता है, किस तरह से होता है, वो आप लोगों को दिखाएगा। तो वीडियो में बने रहो। अरे यार, ऐसे भी चला मत जाना, वीडियो को अंत तक जरूर देखना, ठीक है? लोगों फिर उसी गुची भी सजेस्ट में जो थांगन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडियोखौ। दा सिखानोसै आरो बिदिनो जायै लोङै ओंखारलांसै, बिदिबा नोंथांमोना भिडियोखौ नायलांबाय थाबानो जाबाय। तो दोस्तों ऐसे ही चला जाएगा अभी हम, तो देखते जाना। तो चलो, दाउफोरनो दाना होबाय फुंनि जाग्रा। ये दोस्तों अभी गर्मा गर्म खाना खाने वाला है। ये देखो सुबह का नाश्ता, ये है मछली का चटनी और ये चावल अभी खाने वाला है हम। लोगों फिर फुं ओंखाम जानानै ओंखारलांसै जों ना बाथोन आरो ओंखाम। सुबह का खाना चटनी के साथ खाया तो बहुत अच्छा लगता है। गर्मा गर्म चावल के साथ चटनी बहुत ही अच्छा लगता है। ओंखामखौ बाथोनजों ओंखामखौ नुनो मोनदों, बिराद गोथाव मोनदों। बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो भिडियोखौ, तो यार वीडियो में बने रहो। ये देखो बिल्लियों को खाना दे रहे हैं हम अभी। मन्नी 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 मन्नी, देखो दो बिल्ली घर में, ये लोग को भी खाना देना पड़ता है। दोस्तों अभी हम निकल रहा है, देखो अभी हम निकल रहा है। ये देखो अभी हम भैरवकुंड पहुंचने वाला है। देखो पहाड़ में यहाँ पर ज़्यादा देर नहीं रुक सकता है, हाथी भी निकल सकता है। ये देखो जंगली जंगल, दा भैरवकुंड मोनसिगोन लोगोफोरनि खाथि जाथारबाय, माइब्रा के मोनसिगोन। जों थांबाय थानोसै, नायलांबाय था बिदिबा। ये देखो पहुंच गया हम लोग। अरे कैसे है? अच्छा है, अच्छा अच्छा। ये हमारा पंडल, देखेगा कौन कौन है इधर, कौन कौन है। ये देखो क्या कर ले, यूट्यूबर ना है लेवल निंगरू क्या कर रहा है?
ये ताला खुल रहा है ये हमें मानी है ना इसमें। ये लो उग्रवादी में लोग सो रहा है इधर उल्टा उल्टा होके। क्यों उल्टा हो रहा है ये लोग? खड़ा हो रहे हैं क्या? देखो देखो अभी हम गेट में आ चुके हैं। अब चर्च में थोड़ा जाइएगा, आप लोगों को दिखाई कैसा होता है चर्च। गिर्जानो गेटआव मोनफैबाय। गिर्जान'आव हाबसिगोन जोङो माबायदि गिर्जाखौ माबायदि सिबियो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। गिर्जायाव बोरै जायो दानि गेट मोखाङाव दङ। तो दोस्तों अभी हम गेट से चर्च के अंदर जा रहे हैं। का डेकोरेशन वगैरह दिखा चुका हूँ और अभी देखिएगा कैसा होता है चर्च स्पिरिट आराधना। तुमने सिगनेट नोंथांमोना नायनो हागोन बोरै जायो। बिथिं नोंथांमोना नुनो मोनगोन दै गदों आरो बिथिं बर'नि आइजें आयलाफोरबो नुनो मोनगोन। बे माइज्लिखौ बिथिं मैसो गारि थुंग्रि बोरला बेफोरबो दं। नै दा गिर्जासिम हाबफैबाय। नोंथांमोना नुनो मोनगोन दा जागायजेनदों मानसिफोर फैबाय नै। बेनो बाख्नायनाय सिबिनाय नोंथांमोना नायलांबाय थादो। माबायदि साक्सेस जाखो बिथांमोना जों बुंहरजोबनो हानाय नङा। थेवब्लाबो उदालगुरि डायमन्ड इंलिश स्कुलनिफ्राय डक्टर जोंसार आंनि गथै जिबनावनो आं गुबुन गुबुन कनफारेन्सफोर आं थांदों गाहैदों, किन्तु आङो नैबेबायदि कनफारेन्स आंनि जिउआवहा आं सेथि खेब आं नुनो मोनदों। I have attended Billy Graham's crusade. I have attended even Garo Baptist Convention. They also have a big gathering, but yours is the biggest gathering that I have ever seen. आङो बिली ग्राहामनि बे कनफारेन्सआव आङो थांदों, गार' बेप्टिस्ट कन्वेन्सननि कनफारेन्सआवबो थांदों, नाथाय नोंथांमोननि बे जुथुमाया गेदेरसिन आं बेखौहा नुनो मोनदों। And we want to thank God because it's the work of God, the work of the Holy Spirit that works in us that makes this possible. आरो बेनो जाहैबाय इसोरनि खामानि मावनाय, इसोरनि गोथार जुमानि खामानि जायहा बेखौहा जाफुंसार होदों। We believe in a living Christ. जोङो गोथां इसोरनियावहा जोङो फोथायनानै दङ। We believe in a living God. जों बे बोलोग्रा इसोर गोथां इसोर जोङो फोथायनानै दङ। God who does miracles in our lives. जाय इसोरा जोंनि जिउआवहा गोबां सोमोनांथाव खामानिफोरखौ मावो। And today you love Jesus Christ, therefore you are here. दिनै नोंथांमोना बे इसोरखौ अनग्राखायनो दिनै नोंथांमोना बेवहाय दङ। एसेम्बली स्पिकार बिस्वजित दैमारिखौ बरायदों नै नोंथांमोना नुदों जानांगौ। आसाम एसेम्बली का स्पीकर बिस्वजित दैमारी को वेलकम कर रहे हैं अभी।
ठीक है। हम सामने तो नहीं दिखा पाया, लेकिन ये पर दिखाया है। yang दिन्थिबाय नोंथांमोननो खाथियाव जों बिथांखौ बरायदों। बरायनाय सममोन बियो। दिनैनि बे बर' बाप्टिस्ट कन्वेन्सननि 109 बोसोरारि जि जथुमनाय बेखौ दैदेनलांनाय सिबिजाथाव दैदेनगिरि जोंनि सिबिजाथाव धोरोम गुरु रेभारेन्ड मानव गेदेर बिथांमोन आरो गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन आरो आइ आफा रायजो राजा, गिबियावनो आं साबायखर बावदों BBC खौ जे बे मोनसे एथ' गिदिर इसोरखौ सिबिनाय, इसोरखौ गोसोखांनाय, इसोरनि सायाव फोथायनानै लाखिनाय बिनि जि ज' जथुमनाय, बे जथुमनाय हाबाफारियाव आंखौ हांख्रायहरनानै नोंथांमोन बयखौबो बे गोथार साननि गोथार बुब्लियाव लोगो मोननायनि खाबुखौ होनायनि थाखाय आंनि थाखाय बे मोनसे गिदिरथार अभिगता, एक्सपिरियेन्स। आं मालाबाबो बिदि जथुमाव थांफेरनो मोनाखै। माने मालाबा क्रिसमासाव थाङोब्लाबोथ' जानाय लोंनायावनो दिन थाङो, नङा होमबा? नेपाली से बोडो में ट्रांसफर कर रहे हैं अभी। नेपाली के बोडो राव राष्ट्रना बेखौ देखते जाओ। नेपाली से बोडो में ट्रांसफर करके दिया हुआ है। जायफ्रा गोलाव इसोरनि बाथ्रा खोनासंनो मोजां मोनो, जायफ्रा गुसुं खोनासंनो मोनो, नोंथांमोना आरज खालामगोन, मानोब्ला समा जोब्बाय। आजनिरो थीम मलाई दिएको छ। आंनो बेबायदि बिखय होदों इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनो थाखाय। परमेश्वरको शुभ सन्देश मानव जातिको लागि, मानसी जातिनि थाखाय, सुबुं माहारिनि थाखाय इसोरनि गाहाम रादाब। अभी चर्च खत्म हो चुका है, निकल रहे लोग। गिर्जा जोब्बाय, मानसिफ्रा ओंखारगासिनो दं। नोंथांमोना नै नुथायखौ मोननो हागोन। अब लोग दिख रहा होगा, चर्च से निकल रहे अभी खत्म होने के बाद। चिकन बना रहा है, खाएगा अभी। देखो बहुत ही टेस्टी होगा। खाना खाएगा अभी। हम जानसी ना रोमियो चिकन लेग दाउ खर'खौ मासे मानै माथामखौ जाजोब्बाय बे दाउ खर'खौ आथिं। क्लिन्टन मोजां, गोथाव, गोदै गोथाव। आं मा खोनादों? जेबो खोनायाखै। नो सेन्देला दिनै नामालै? आं मा खोनांगौ? गाननो हाया नामा? अब हम घर वापस आ गया। सूरज भी डूबने वाला है, शाम होने वाला है। दोस्तों अभी फिलहाल घर वापस जा रहे हैं। देखते जाओ, घर पहुंचने वाला। हम घर पहुंच चुके हैं दोस्तों, और परिवार के साथ अभी बोनफायर में बैठा हुआ है। तो ठंड लग गया था, तो इसलिए बोनफायर में बैठना पड़ा। तो दोस्तों आज का वीडियो बस इतना ही। अगर अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब और कमेंट करके जरूर बताइएगा। तो अगले वीडियो में मिलते हैं दोस्तों। बाय बाय बाय।